बिराद गोजौ नै हाजोआ गुवाहाटी गार'खुलि बेरायनो फैदों नै लोगोफोर गुवाहाटी गार'खुलि मा होनोमोनलाय गार'खुलि नै गुमै आं आब' नै लोगोफोरनो बिराद मानसि नै न'आ गोजौआव नै न'आ नै बिफां सायावसो गोजौआव नै गासिनो मानसिफ्रा गरमनि दाबो नै जोंबो माने दावखोगासिनो जोंबो दुगैनो गाहायाव नै न'आ बै माबायाव थांबाय बिराद साफा खालामो लोगोफोर नायदों दा गुवाहाटी गार'खुलि होननायाव जायगायाव दुगैफैदारनानै लोगोफोरनो बिराद मानसि माने साइज नालाय साफा माने गरम बोथोरनि थाखाय बिराद मोजां आरो ना दुगै थाथावथाव नै बिराद मानसि साफा malam ini ya hangsो बिदर लाबोलायदों जोंना गार'खुलि जायगा नामा ना गार'खुलि ना लक्सा गार'खुलि हांसो बेदर ओमफ्राय रुटिया बेनो नानिमोना नै जागासिनो नै थानांगोन नैबे आरो सेनिटाइजार माने बर'नि न'आवनो बानायनायमोन आरोना बेयो सिस्टेमाव ना सोरबा जुदि लख्रा माने गार'खुलि होनो जायगानि नामा माने दुगैनो फैनो हागोन दुगैना माबायदि मोनखो दुगैनानैथ' बिराद साफा माने दावखोजोब्बाय लोगोफोर नै दा रुम फारसे न' फारसे थांनो ओंखारबाय नै बिराद गोजौ नै लामाया सोरनाबा सिन्देल मानि जगलायबाय नै सिन्देल मानि जगलायबाय नै बिराद मेङो माथो गोजौ बे ससेयावनो आरो जों दुगैनाय जायगा बेनोमोन बिराद गोथौ आरोना जरनासो नै बेनो बिराद गोथौ अन्थाइ होनायाव नै